गिबियावनो स्लाबथा दखरा बर' हारिमु बानजा आफादनि जानानै बर' खौरांखौ फरायनानै लाग्रोनाय जाबाय। जों दिनै नैबे गोथार समाव जोंनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों फैगौ 28, 29 आरो 30 एप्रिलाव स्लाबथा दखरा हारिमु बानजा आफादनि जानानै बैसागु बराय फोरबोखौ उदां जौसाङाव खुंनो होननानै जों आखायाव लादों। दा बे हिसाबैनो दिनै गिबि सान हिसाबै जोङो गिबि खुन्थाखौ जों दिनै बेयाव गायसनजेननाय जाबाय। नोंथांमोना बे बैसागु बानजा आफादा बोसोरबेसे जाखो बेबायदि खुंनाया? जोंनि खुंबोबाय थानाया दिनैसिम जोङो 10थि जागोन जोंनि खुंनाया। बेहाय मा हाबाफारि लादेरदों बैसागु मोसानायजों? जोंना बेयाव गुबैयै बर'नि जानाखि थाखानाय माखासे गोजाम हारिमु जेरै खुगा मेथाइ मोसानाय, बिदिनो जावजा मोसानाय, देमसि मोसानाय बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसेयैनो बेयाव जों बुलुर गेलेनाय, आइजोफोरनि काबादि बादायलायनाय, लोगोसे आरोबाव दुरुं बोनाय आरो गोदान मुगाजों लोब्बा गोनां फेशन श'बो जों बेयाव बादायलायनाय हाबाफारि हिसाबै आखायाव लादों। नैबे समाव स्लाबथा दखरानि सिङाव थानाय बर' रायजो राजानिसिम मा फोरमायहरनो सानो? आं दिनैनि नैबे बर' खौरांनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जे जोंनि स्लाबथार हालामाव थानाय गासै बर' रायजो राजा आइ आफामोना जेन जोंनि फैबाय थानाय समाव जानाखि जों बैसागु बिदाय फोरबोखौ उदां जौसाङाव खुंनो होननानै आखायाव लादों, बेयाव बयबो जेन लैहोर लैहोर फैनानै बादायलायनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होयो, बेखौनो जोंनि स्लाबथा दखरा बर' हारिमु बानजा आफादनि जानानै रायजो राजानिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय।